दिनै उदालगुरि जिल्ला ब्रह्म सेवा आश्रम बैग्रिगुरियाव गोदानै दाजानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय हाबाफारि खुंफुंदों। फुंनि 11 रिंगायाव उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि गाहाय फोसावगिरि बाबा रुसेल बसुमतारीनि दैदेननाय जग्यनि ब्लाव ब्लाव जोंनाय अराव समायखिरा लायो। बेजों लोगोसेनो आफादगिरि डक्टर अजित बर'नि दैदेननाय मावफुं मेलनि गेजेरजों गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बे गोदान आफादा 2025 मायथाइनि आबुं 1 बोसोरनि मावथांखि रनसायो आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि गोथार हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सेवा आश्रमनि सिङाव बिफां गायनाय हाबाफारिबो मावफुंनाय जायो। गोदान बडि गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि जोङो दिनै उदालगुरि जिल्लानि ब्रह्म सेवाश्रम बे बैग्रिगुरियाव थानाय बेयाव मोनसे जोङो मेल लादों। बे मेलखौ जोङो जयग'नि गेजेरजों जों जागायदों आरो गोदान बिबानगिरिफोरा गासैबो समायखिरा लादों। गुरुदेवनि थाखाय मावगोन, ट्रास्टनि थाखाय मावगोन, समाजनि थाखाय मावगोन होननानै समायखिरा लादों। बेनिफ्राय जोङो जोंनि बे बोसोरथामाव जों मा मावगोन आरो गिबियाव बोसोरसेयाव मा मावगोन बेनि मोनसे एक्सन प्लेन जोङो बेयाव थि खालामदों। दा बे एक्सन प्लेनखौ जोङो ओरैबायदि जों मावफुंगोन। जोंहा 4 भाइस प्रेसिडेन्ट दङ, 4 एसिस्टेन्ट सेक्रेटारिसफोर दङ। बिथांमोननो जों दायित्वखौ जोङो होदों। सासे भाइस प्रेसिडेन्टआ 2-3 जिल्लाखौ काभार खालामनांगौ। बोसोरसेयाव दान मोनफ्रोमबो मोनसे नङा मोनसे हाबाफारि खुंनांगौ। बेयाव 15 आगस्ट आरो इन्टारनेशनेल डे अफ योगा आरो टिचार्स डे बेफोरखौ खुंनायनि अनगायै ब्रह्म धर्म आफादजों जोङो कलाबरेसनाव गुरुदेवनि रुंसारि जानाय सान 8 मे बेखौ खुंनाय, फरायसाफोरखौ जोङो काउन्सेलिं होनाय, एवारनेस प्रग्राम, स्पिरिचुवेलिटी डेभेलपमेन्ट, पार्सनेलिटी डेभेलपमेन्ट आरो केरियार काउन्सेलिं बेफोरनि बागै जोङो दान मोनफ्रोमबो जोङो हाबा मावगोन। बेखौ जोङो थांखि लानो हादों आरो लोगोसे जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआव जिउनां सोद्रोमा महरै जोङो सोद्रोमा थिसननाय हाबाफारिखौबो जोङो दान मोनफ्रोमबो जोङो लादों। बेयाव आङो बुंगोन जे जाय बिथाङा गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि जिउनां सोद्रोमा जायो बिथांनो जोङो मोनसे मानि रिसिट जोङो इसु खालामगोन। मानि रिसिटआ प्रेसिडेन्टनि सिगनेचार थानांगोन, डनारनि फुल सिगनेचार, कालेक्टरनि फुल सिगनेचार आरो बेयाव केस थाखा जों लानाय नङा। मेम्बारशिप फिसखौ ट्रास्टनि एकाउन्टआव बा स्केनाराव बा बारक'डआव स्केन खालामनानै एकाउन्टआव अनलाइन ट्रेन्सफार खालामनांगोन आरो जोङो गांसे सार्टिफिकेट जों होनाय जागोन। बेखिनि थांखिखौ जोङो दिनै लाबाय आरो बेनि अनगायै जोङो मोनफ्रोमबो समाजारि आफादफोरजों बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, ब्रह्म धोरोम आफाद, ट्राइबेल संघ, बर' समाज बा गुबुन गुबुन हारिनि समाजारि थुनलाइयारि सोलोंथायारि आफादफोरजों कलाबरेसन होलायनानै आरो कलाबरेसन लालायनानै जोङो हाबाफारि जोङो मावलांगोन। आं जोबोरै गोजोननाय मोनदों दिनैनि बे मेलाव आरो आङो नुनानै गोजोननाय मोनबावदों। देग्लाय जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि जि आफाद 2025 मायथाइनिफ्राय 2028 मायथाइसिम बोसोरथामनि थाखाय जि आफादखौ दादों बे टिमा बिराद स्ट्रं आरो आं एप्रिसियेट खालामो। बयबो एनार्जेटिक आरो बयबो खामानि मावनो थाखाय जानजि खाफ्रादों। दिनै जोंहा भाइस प्रेसिडेन्ट दङ, एसिस्टेन्ट सेक्रेटारि दं, अर्गेनाइजिं सेक्रेटारि दं, अफिस सेक्रेटारि दं, मेडिया सेल दं। बिथांमोनखौ जोङो लानानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौखौ गोसारहोनाय आरो रैखाथि खालामनायाव जोङो हाबा मावलांगोन। बेखिनिखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुंनो मोननानै गोजोननाय मोनबाय। ट्रास्टनि जिउनां सोद्रोमा जानोब्ला माबायदि जानाया मोजां? जोंनि थांखि बायदियै जायखिजाया धोरोमनि सुबुंफोरा मेम्बार जानो हायो आरो बेयाव मिनिमाम एमाउन्टआ जाहैबाय 2000 आरो जों खावलायगोन जाहाथे ट्रास्टनि बे फान्डखौ गेदेर खालामनो बा बुरजा खालामनो थाखाय दान होगिरि बिथांमोनहा लाइफ मेम्बार जानो गोसो जानाय सुबुंफ्रा जाहाथे जोंनो एसे एमाउन्टखौ नायथावथाव जाहाथे होयो बेखौनो आं खावलायदों। नाथाय अब्लाबो मिनिमाम 2000 थाखा होनानै लाइफ मेम्बार जानो हायो आरो
बेनो जोङो गांसे आर'नाइजों जों बरायगोन आरो जोङो मान बिलाइ होगोन आरो प्रपार मानि रिसिट होगोन आरो नोंथांमोननि चेनेलजों आङो बुंगोन जोंनि सोरखौबा जुदि सार्टिफिकेट गैयालासेनो मानि रिसिट गैयालासेनो लाइफ मेम्बारनि थाखाय कालेक्सन खालामदोंब्ला बा अर्गेनाइज खालामदोंब्ला बेखौ जाहाथे गनाया एक्सेप्ट खालामा जाय बिथांमोनहा एप्रच खालामगोन बिथांमोननि आखायाव प्रेसिडेन्ट नङाबा सेक्रेटारिया सिगनेसार होनाय मोनसे मानि रिसिट थानांगोन आरो लोगोसे सार्टिफिकेट थानांगोन बेखौनो आं फोरमायदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गुरुदेब कालिचरन ब्रह्म ट्रास्टआ जोङो गुरुदेबनि फिल'सफिखौ फोसावनायनि थाखायल' जों खामानि मावाखै मिथिंगाखौ रैखाथि होनायनि थाखायबो जों खामानि मावदों लाइमोनफोरखौ गोहोगोरा खालामनायनि थाखायबो जों खामानि मावदों दिनै उदालगुरि जिल्ला बे बैग्रिगुरियाव थानाय ब्रह्म सेबाश्रमाव जोङो गय बिफां गायदों नालेंखर बिफां गायदों बेयो जोंनि थाखाय जोबोरै मोनसे गेदेरथार हाबाफारि होननानै आं सानो आरो बयखौबो आङो खावलायगोन जोंनि ट्रास्टनि सोद्रोमाफोर जोंनि ट्रास्टनि दैदेनगिरि बिथांमोनहा जेरावखि थाया मोनफ्रोमबो हाबाफारियाव फांसेब्लाबो जाहाथे बिफां गायो बेखौनो आं खावलायदों आरो गोसो होनो गोनां बाथ्राया बेनोबाव बिफां गायोब्ला रैखाथि होनांगोन फांसे बिफाङानो जाथों नाथाय बेखौ रैखाथि होनानै गेदेर गोलाव खालामनांगोन फांसे बिफाङा जोंनो जिउ होयो अक्सिजेन होयो साया होयो बिबार होयो फिथाइ होयो जोबनो गैयै जोंनो बेसेन गोसा मुवा होयो बेनिखायनो आङो खावलायदों बयबो जाहाथे थासारिखौ सोमखोर लाखिनो निजोम लाखिनो समायना लाखिनो बायदि रोखोमनि बिफांखौ जाहाथे गायो